guys, welcome back to my channel and my new video. Guys, दिनै जोंहा फुजा हैनो नागिरदों आरो ओमफ्राय माने दानद्रेसनि फुजा आरोखि मा होनोमोनलाय बेना मानिनानै दोन्दोंमोन ना सिगाङावहाय ओमफ्राय दायो हा बोसोरथामाव देग्लाय लास्ट बेयाबो ओंखारबाय थादों ओमफ्राय रेडि जाजोब्बाय ओमफ्राय बोरमायाहाय बै आदैनावसो लांफानांगौ दायो जोंथ' जाजोब्बाय ओमफ्राय दानद्रेसानो दाबो जाया जोंखौ होनलागासिनो आरोखि दाबो जाया होननानै ओमफ्राय दायो थांसै नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ स्कुटिजों थांगोन आरो न'आवनो दंखायो नालाय ओमफ्राय गुमै सासे थांगोन बिस्राबो गारि दंखायो नालाय ओमफ्राय थांसै दायो सानै फुलानि लोगो बुरजा ओमफ्राय बुरजा लाबाय दा बेस दायो दानद्रेस थांग्रोबाय गुमैमोननिसिम जों थाबायलांगासिनो दं जोंनिथिं आयौ सान्दुङा औ बोरमा लायबाय दानद्रेसना होसोनांगौ जोंनि आदिखासो आदिमोनाव दंमोन नालाय ओमफ्राय बायलायासै खारबायसोदां लाबबाय नै दायो ओमफ्राय गाइस दायो सहैनानै डाइरेक्ट खिथासै आरोखि डाइरेक्ट मोनहैनानै दै सहैबाय नै बोरमाया लामा नोगोर गाबबोखादों नै दाबो गाबगासिनो फुजा होगासिनो दंबावोसोना होखांजोब्बाय नै रेडि बेयावबो नांबावगौ आरो मोनसेखौ ओरैजाय नैबे बाबा शिबनि बियो हान्थु खरायनो हाथारा दां दायो आफा शिबनियाव होखांबाय बेयाव ओमफ्राय बैयाव बिमा कालिनियाव ना दंबावो लिंग्रोजोबबायानो बेयावल'सै बोरमाया सिरि थाथारबाय दहाय गाबबाय थानाया नोंसिनि बिबार लेखा लाबो दै प्लास्टिक लेखाखौल' माबा थालिर लाइखौल' हरबाबो जाबायमोनदां गाबफिनलाय नों फुजा होखांबाय गाइस नालाय दायो फुजारिजों रायलायदों दायो नै होखांबाय फैफेराखैमोन आङो बेयाव फार्स्टआव आइया फैफेराखैमोन ना जोंना बिदियाव खुलुमखाया नालाय बेंगलाव माने बेंगलावसोमोन आरोखि ना फुजा हैनांगौ ओमफ्रायो फैनायासो खानाया जेथो जाजोबबाय होननानै आयौ बोरैबा जाजोब्बाय बे खानाबा जालाबाय गोजानखाय माने एगजामाबो जासिगोन ना बिसिना ओंखायनो खाथियावनो बेयावनो रायलायनानै होबाय जेरै सेरफांगुरियावसो थांगोन ना थांला हटेलाव आं ओंखाम जानो लुबैखादोंमोन नेनो बावलायबायमोन बिसोरो जोंहा फट' खेबजादोंमोन
Kita nih. Đâu trái khăn chơi. Thả trái khăn thì lòng đầm. Không không. Komisi store nih guys. Dan terus bisa deh. Light udah mobil ini light udah. Kamu lama ini deh, mah? Betul. Kamu kadang kayaknya. Berma betul. Video lah. Jangan macam. Kamu jangan jadi kuilah kali ini. Kuilah kali ini nak. Coba lagi. Just namun feeling nih. Kalau menjagli juga एकदम ऐसे पंखा जाना से ठंडा बन गए इसलिए मुझे भी ini मुझको sini mama lah belum membaca iklim kembali so namanya months ini kok very mirip lah belum Fry ini biasa by momo. Kudung jabo. Ini momo jasa dia momo. Bukan bala nama. Isi jelas bani. Kamu bahaba na. Kamu bahaba. Bodo, momo, itu baputin kok. Kamu bisa kan? Usni keju jalan keju. Masih kurang jenuh ba? Beri jenuh bahasa na baru pisang saya ke bos na. Sudah merlah dong mencet. Boy, udah nukun udah sini kok. Boy. Di sini aman belai pisang gitu aja nggak sih tapi nggak sih lah. Pisang kan belai ya. Ini. Masih kurang tay. Tuy kang dia pernah bebas ba? Ang yes tuy kang baca mencet. Ayo nuglam mana nih? Sana nih bilas. Mali ya nih. Bikin tempat guys. Kindra dong apa? Guys, mana lagi terbani? Friday yun. So guys, tayong kamuksong siya nga prayer. Video kay kalas. Bini kanya video ko sa tas na. Thank you so much. Next video, habang dito. Bye bye.